बिराद ओंखाम उखैबायमोन लोगोफोरनि ओंखाम जानो हाबफैबाय दायो नैबे मा होनना बुङो जोंहा तेजपुराव फैदोंमोन दै मोनसे खामानियाव फैदोंमोन मानो होनना बुङो देहाया एसे प्रब्लेम जादोंमोन आरोना आं देहा नायजानो एसे फैदोंमोन आरोना मा होनना बुङो जोंहा टाइम्सआव फैदोंमोन बेनिफ्राय नायबाय दायो नायनानै माखासे रिपर्टखौ मोनबाय दिनै बेनिफ्राय माखासेखौ मोनासै जि रिपर्टखौ मोनबाय बे रिपर्टआवथ' नर्मेलानो बिदि गोरा जेबो माबा मेजर गैया आरोना बेनिफ्राय आरो जोंहा मा होनना बुङो ब्लाड रिपर्टखौ फैगोन फ्राइडे खालि मोनगोन आरोना फ्राइडे खालि मा जादों मोजाङै मिथिसिगोन आरोना लोगोफोर ओमफ्राय दायो आङो जोंहा नैबेथिं खोनानो मोन्दोंमोन जोंहा आलफ्रेड ब्रादारनि भिडिअ नुदोंमोन तेजपुराव मोनसे गोदान बर' किटचेन खुलिदों होननानै बेखौनो जोङो नागिर फैबाय आरोना मा होनना बुङो बेनो जाहैबाय जोंहा ताजिम हटेल नैबेयाव जोङो ओंखाम जानो होनना फैबाय आरो माने जोंनि बर'निनो नालाय बेनिखायनो जोङो दा बेयाव जानोसै जानानै बेनिफ्राय बिनि उनाव न' फारसे ओंखारलांनोसै आरोना एसे लकेसनखौ आङो देखायसै आरो ना लोगोफोर नोंथांमोननो नायनानै लादो एसे मोजां गोदान हटेल नोंथांमोना सिगाङाव आलफ्रेड ब्रादारनि भिडिअ नुखाबाय नोंथांमोना बे हटेलखौ बेनिफ्राय आरो आंबो दिनै आं सेथि बार फैदों दे बे सेथि बार फैनाय हिसाबै एसे भिडिअ खालामबाय आरो आंना लोगो नायलांदो एसे नै जायगाया मोजाङानो बरिया गोदान नालाय आरो बर'निनो हटेल जा आरो बे तेजपुरावथ' गोबां बर' सोद्रोमाफोर दङ बर' फोलेरनि मानसिफोर दङ फैनानै सापर्ट खालामफैनांगोन बिथांमोनखौ जानानै जोङो बिदिनो मेडाम दङ जाहैबाय सासे आंनि मिसेस आरो जाहैबाय फिसाजो बिथिं कास्टमारबो गोबां फैयो जोंहानि जानो लकेसना जाहैबाय जोंहा बियो नैबे मा रड होनना बुङोथाय दरं कलेज खाथियाव जायो दे लोगोफोर बे अब्ला नायलांबाय था आरो आङो जानायनि भिडिअ नोंथांमोननो दिन्थिगोन आरो नोंथांमोना माब्लाबाफोर जोंहा बे तेजपुराव फैयोब्ला नोंथांमोना बे हटेलखौ गोसोखांबानो जाबाय आरोना ताजिम हटेल ताजिम दे लोगोफोर नायलांबाय था नै बिदिनो जोंहा बैनाया बिराद सिन्था जादों माखौबा सिंगेलसो दे सोरबाफोर फसायोबा नायनानै लानो एप्लाइ खालामनो हागोन बिथाङा बर्थमान सिंगेलाव दंथ'यो मोनजाथ'वाखै नै दाबो लोगोफोर अर्डार खालायहोबाय माथो अमा बेदर जानोसै बर' नालाय अमायानोसै आरो माथो जानो ना बर'नि हटेलाव आरो अमा जायाबा मा जानो दे माब्ला मोनजागोन मिथिथ'ला फैबायबो नुफैनायालाय जानोसै लोगोफोर नै खानाया नै बिदि दै जोंहा ताजिम हटेलनिया नै गोबां आइटेम आरोना जोंहा नै बिथिं सबजि भाजिनिफ्राय लानानै बाथोन ओरैबायदि नै ओमफ्राय आरो नै बिथिं नै मा मैगं बुजिना मोनालै बिराद आइटेम दङ ओमफ्राय आरो नैबे जाहैबाय फिस कारि एकदम आरो बुकुवा माछ
होगासिनो ओमफ्राय आरो स्मक माबाबो मोनो पक स्मक जाबाय गोथाव दा थोआबा बिहरबाव मोनसे दसे थानानै नङा थारमाने दानो अर्डार होखानो होनबासो दा मोनजागोन जानोसै लोगोफोर दे नायलांबाय था खानाखौथ' आं देखायखाबाय नोंथांमोननो बरिया स्पेसियेल 2010 ना फाइनालि जोङो थाजिम हटेलाव जाखांनानै ओंखारबाय आरो ने लोगोफोर माने एन्ट्रिखौ आङो लायासै दे एन्ट्रिखौ लायासै आरो सिंनि नुथायफोरखौथ' आङो दिन्थिखाबाय नोंथांमोननो जोङो दायो जानानै ओंखारबाय गोगोम जाबाय गासै साबाजों 2010 थाखा बिल बनायबाय जोङो जानानै मा बिदि नायला गोथावमोन ना गोथावमोन दे दायो ओंखारबाय जोङो थारमाने गोजौआव दै हटेला जोंहा नैबे जाहैबाय लामानि सानजागालाव जायो आरो ना बे दरं कलेज रड तेजपुर मेन टाउन हाबनाय रडनि ओरैहाय मा होनना बुङो जोंहा राइट लेफ्ट साइड जायो आरो लेफ्ट साइड नैबेनो थाजिम हटेल नै नुबायना थाजिम बर' किटचेन नैबेयाव जाबाय आरो एसे गोथाव बे लोगोफोर फैयोबा माब्लाबाफोर फैयोबा हाबफैबानो जाबाय नोंथांमोनहाबो गोजौआव दै लामा फिसा दङ बेजों गाखोलांनांगौ दे